Hello guys, welcome to my YouTube channel. Nोंथां खावनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ फैलायबाय नोंथांना भिडिअखौ मोनसावनायाव थाबनाय एबा थाथावनाय नायनानै भिडिअ खालामना भिडिअखौ दाउ स्किप खालामा जासे जोबजासे नायलांदों लोगोफोर आं दिनै नोंथांमोननियाव गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआ मा होनना बुङोब्ला जोंहा मोनसे निउसआ दा गोबांथार गोसारगासिनो दं बे निउसखौ बयबो नुजोबखाबाय रावबो नुयैयानो गैला मोनथियैयानो गैखाला ओमफ्राय बे जाहैबाय मा निउस होनना बुङोब्ला बे जाहैबाय मा होनो गावनि बिसियानो गावनि फिसायखौहाय मुलि होनानै बुथारनायनि मोनसे अजद बे निउसआ गोबांथार गोसारगासिनो दं ओमफ्राय बिनि गेजेरावनो ओरैबायदि मोनसे भिडिअ मोननो हादों आरोना आं बे भिडिअखौ नोंथांमोननो होगासिनो दं एबा एसे फोरमायगासिनो दं आरोना बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर जाय हौवाया मुलि होना बुथारजादोंमोन बियो थैनि सिगां हस्पिटालाव थानाय समाव मा फोरमायलाङा मा बुंलाङा बिनि मोनसे भिडिअ क्लिप मोननो हादों आरोना नोंथांमोना बै भिडिअ क्लिपखौ नुवाखैब्ला मा होनो नोंथांमोना आंनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोरा आं नोंथांमोननिसिम मोनसे गुरै खावलायनाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायोल' चेनेलखौ साबस्क्राइब खालामा बेनि थाखायनो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेफोरबायदिनो मोजां एबा गोदान भिडिअ लाबोबाय थानायखौ नोंथांमोना नुनो हागोन आरोना बिदिब्ला नोंथांमोना बै भिडिअखौ नायना लादो ओमफ्राय लोगोफोर जे मुलि होनानै बुथारग्रा हिनजावनि ओमफ्राय हौवानि फट'खौबो आं होनो हागोन आरोना नोंथांमोना सिगाङाव नायना लानो हागोन आरोना जिखुनु जाया नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपाव बिथाङा मा फोरमायलाङा नोंथांमोना नायना लाग्रोदो आरोना मा होनो नोंखौ दहाय मा बेबो सिगिदों नोंखौ सिगिदों होनलाय लास्ट स्टेज ना मा होननानै होनदों बिदिथ' खालामनाङालै मानसिखौ आसुर खिन्थु एसे खेला आरो नों हामगोरल' बाखि डक्टराबो होनदों आरो ना मुलि मोनजादों होननानै नों दाहाय नोङो मोजाङै रेस्टल' ला बाखि जेबो खालामनाङा नों एकदम कनफार्म जाथारदों मुलि जादों होननानै बिनि आखाइजों मोनजादों होननानै गेसनि मुलि दौनायाव गेसनि मुलि जानायावथ' लान्स लिभार थाङा नों एकदम कनफार्म मोनथारदों बेनो दौथारदों होननानै नोंखौ सिगिफैबावदों दहाय ना लास्ट स्टेज होनदों होनलाय दाख्लैनिफ्राय सिगिदों हाबबानो सिगियो ओमफ्राय बैयाव नार्सआ नोंखौ हमनो मोनदोंमोन ना आखाइयाव मा बुस्थु लिरामोन बे जि जोमग्राना आखाइयाव नोंखौ सुइसाइड जादों होनदों ना मायामोन बे माने सुइसाइड होनानै लिरदों ना बे सुइसाइड होनानै लिरदों नट लिरदोंमोन ना बे दे जेखुनु मोजां जाबाय जेखुनु खेल ला दे मोजां जागोन नोंथांमोना बे भिडिअखौ नुनो हाखाबाय बे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आंथ' जेबो बुंला आरोना गासिबो बांसिन मानसियानो बुजिखानाय जोंनिफ्राय देरसिन गोरोंखा लेखा गोरोंखा बेफोरबायदिखौ रोंखा बुजिखा बेफोरबायदि खामानिखौ मानो मावो नंगौ आङो ओमफ्राय आं जेबो बुंला बिथांमोननि फेमिलि मेटार बुंना एसेबां माने दुखुनि समाव बेफोरबायदि जानला बखिनायाबो मोजां नङा आरोना ओमफ्राय आं नोंथांमोननो जास्ट नोंथांमोन नुयैखायनो नोंथांमोननो शेयार खालामनानै नुहोनायल' आंनि खामानि ओमफ्राय नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव मोनला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम थाबैनो लोगो मोनसेन नेक्स्ट भिडिअ बाय